Oh guys man खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिहरबाय ओमफ्राय नै जोङो जा सान्दुं नुखादोंना मा जायगायाव दंफैयो माने थांगासिनो दङ जोंहा दिनै जाहैबाय माइ हागोन आरोना दब्लायनि बाखि थाबावदोंमोन जोंहा दहलाया अखा हानानै गायनो मोनाखैमोन दा अखा नागारनानै दिनै गायगोन जांख्रा मानसिफोरना फुङाव जायोबा जोंना बेलासियावसो माने गायजानाय नङा सानदोंमोन आरो ओमफ्राय बेलासियावनो जांख्रा बानायसै होननानै बानायबाय बारा नङा एसेल' दब्लायनैल'खा नालाय दायो गायगासिनो दङ आइमोनहा बाजैमोनहा ओमफ्राय आङो बेवहाय थांनो नागिरदों जोंनि दुब्लि बारिखौ नोंथांमोननो आङो देखायगोन नोंथांमोनहा नायलांबाय था लामाया नै ट्रेक्टर हाबनानै बिराद गाज्रि जाबाय सान्दुङा आयो हाट आं नैबेजोंसो थाबायसैहाय Oh my god नै बिसिना माथो दाबो गायजायाखै ना गैया नामा बेवहाय दैजों गेलेनाङा गाइसबो नोंसोर मिन्थिया नामा बे आजिनाय देन्था मेथ'खा बिनि दालाया जाजायो जाहा दाख्लै एवनानै जादों गोथाव जाबावदोंसो आङो बैनिफ्राय स्कुटिजों फैदोंमोन ओमफ्राय स्कुटिया बेयाव बिदि लामायाव लाबोजायाना आं बिदि होननानै मिन्थियाखैमोन आं दुब्लियाव दिनैसो फैखादों ओमफ्राय आं आयंमोननाव गारबोबाय बेवहायबो दुब्लिमोन ओमफ्राय मारुना जायगाया बिफां गायबाय बेवहाय ना ओंखायनो आयै नै नाया जेखाइ दंबाथाय आङो माबागौमोन गुरगौमोन बेखौ नाखौ मालाबा सारखोमा फैगोन आङो हाइट्स लामाया अयथासार गाज्रि जाबायहाय सयथिबो ट्रेक्टर हाबै दाना रावबो मोसौजों हालेवला ना गासिमोन खालि ट्रेक्टरजोंल' एवो बयबो नैबे बेयाव बिराद ना मोनोमोन देग्लाय ना दंना गैया आं मिन्थिया जों बेवहाय उन्दै समाव गुरोमोन ओमफ्राय दादामोनहा बेवहाय ना बोनोबाथाय आङो ना लाग्रा फैफायोमोन मेंबाय आं बिराद मेंबाय बेवहाय जा ना मोनोमोन बै जाहैबा गोथैबारि बेवहाय मानसि सावनाय फबनाय जायो गोथैबारि खाथिखाय आंखौ दाफै होननानै बिमाया माना खालामोबा आं एसे भिडिअ खालामहैसै होननानै सेन्देलखौ बेवहायनो गालांजोबदों बिसोरो ओमफ्राय आंबो गालांबाय ओमफ्राय दायो थांसिगोन आरो दुब्लि फारसे र' फाइनालि जोंनि दुब्लियाव जोङो सौफैबाय नै एसे दाबो हायाखैनो नै जि गोलाव दंबावोसो बे ओरैहाय गायखांजोब्बाय गासिमोन ओरैहाय ओरै गासिबोमोन आरोना ओरै गायखांजोबनानै ओमफ्राय बे नालाय बैनिफ्राय नैबेसिम एक बिगायानो जाफ्रामगोन खोमा गायनो रोंगोन ना रोङा इसोरसो जानोसैबा आं गायफेरखायाखै नै बिदि गोरलै जाबाय माइया सोमखांबागौ माने मोजां जाला नै बेयो जि दहलाथार बेदलावसो थागोन ना मागोनथाय मिन्थिला सानखौ जि मोजां नुदो माथो दाबो ससेल' हादों एरा जांख्रायानो जागोन ना जाला जाखो दिनैलाय जांख्रायानो जागोन ना जाला आयंआबो गायफैबाय नै जांख्रा जाग्राफ्रा जोंना नै थेफाया हाब्रुआव गेलेनो फैदों आंथ' बेखौ गारसोमखागोनसो दा उन्दैया बायबायसो लाहरलायबावबाय मामिखौबो लिंबोफादो दे ओमफ्राय दा होननानै बाय नुरबाय हाब्रुआनो गैया नै बिराद बालासो बालाजोब नै आंहा माइ गायनोसो फैदों आं फैफिनला माथो एफोर हाब्रुआव दा हजों न'आव सहैबा जायो आं फैफिनला आं गारिसो लाबोदोंमोन फैजायो सानबाय आङो ओमफ्राय आयंमोननाव गारबोबाय बेखौथ' दा हाब्रुजों मानसि मोखांखौनो सिनायहोनाय नङा आङो बाजैखौ नोंखौबो बिसोरखौ गारसोमजोबगोन आं दै गांफैबाय थेफा दाइलग होगासिनो नै सिख्लाफ्रा थोला मोसुमै गायदो थोचा रोगाना होग्रा जा नोङो आंसो रोगागोन नों गायोल'
थोस माबायदि गासोमदों नै सोर बेलाय हासुग्रायालाय आयं हासुदों दे थौदा नै जा गोलावखा बैथिंजायनिफ्राय ओरै बैसिम गायनांगौआ आखाइनो मानगासिनो आंना माबा बारदों एम्फौ बारदों गायदो फालिफोर गायदो खेब्बायखा आं गायनो बेसे मोजां गायनो रोङो गासिबो नोंसोर आंखौ जि रोङा होनो रोंखा जाजोबथारबाय आङो जेरावबो खिन्थु हाया बाला नालाय थुनो आराम जायाखै एफा खाथियाव हांहां गायो बैनिफ्राय हाखेबहरलाय नोङो मोजाङै गाइस उन्दैया फैखाबा जि गेलेफैथारगौमोन बियो लाबायानो मोजां जाबाय आं गोथैबारि खाथियाव लाबाखै मालाय बायबायसो होनलायबावो फैफानोबो गाबाखै दलरसो साउन्ड गैयिब्राबो जि गोथौना दैयाबो बियो बांद्राय हब्रिदों बेखौ ट्रेक्टरा हा हाखौनो मोनाखैना मा गायदो गायखा आगोल अवसमोन गावफैयाथ' थाबायनांखागोनसो गाखोनानै थांबाय नुबानो दाखौै गाला एम्बुल'सोलै नासो मोनबाय नै खोथियानो गोजाव लाजोबोसो जेबो हाब्रु होननाय गैखाया थुनानै आखाइसो रुबायजोबलायलायबाय आङो ओरैबायदि गाज्रि अबस्था आरो बे हाया माने बालाजोब खस्थ' मोनदों बिथांमोना खस्थ' मोननाय दाहाय मा होनोमोनलाय बिसोरनो दाउदैनि गोमोआ बेखौ जाहोगोन दाउदै गोमोखौ दे गोसो हो गसंलाजोब्बाय हाखर खुरग्रोनांगौब्रा ओमफ्रायसो गायजायो बांगरजों हाखर खुरनानैसो बोरै मुसुमिया दाबो गाया जानायल' नों दा अमा दिसिखौ मोनजानाय नङालै सयथिबां जांख्रानिखौ बाहायनो गाय जाम्बि बाहायनो गाय फुलसो गायबाय मुसुमिया फुलसो गायबाय थाबथाया नै खोथियानो गोजावजोब्बायसो आखाइ सायाखै आयं सुदो बायनानैनो ना रोङो आयु थेफाया बैनिफ्राय गायबोबाय आजा बैनिफ्राय गायबाय रोंबायथ' जि रोंबाय जि गोलाव दंबावो नायलाय सान्दुंआबो नै ओरैबायदि एसे थानांगौमोनलै माबाया मोनबाय नैलाय हेब्बा हाब्रु होननायानो गैखाया गासिबो
Mana bisa dah sih, har bagus. Mana bisa dah. Saya mau beli ni, mau beli mana? Mana cuba tahu. Aku kira. Lihat pun dah beli ni mana. Sampai kamera ya. Ini kamera sana saja ke? Uri kep, ayamku. Ayamku. Nanggal jangkra ni. Nanggal jangkra ni. Pasti jangan bujuk kau. Siapa tahu? Akromon, double. Thailand ni, tahu ah? Mama ni, mana mulai? Ukraine ni. Ukraine. Ayo, zain ni beham roga ye bina jadi macam apa ni? Siap ke? Siap ke? Bapa kuda kecil kuda tahu kuda. Siap tahu suka. Mungai, kita tak pergi lagi bal. Aku juga bau sini bau. Lucky. Don't wanna show. Kamera ni sampai nangge. Kamera bagus. Papa tu dah pergi dia mau. Ini mobile. Magilir menjebak. Ada, no juga ya lagi lagi. Ya. Foto gede lah, foto. Sudah Kang Mandor nak. Kang Cai juga. Aku sih, aku sih. Ayah. Nào đâu vậy? Đâu vậy ha?
Sao đông này? Này lạ. Thôi đâu? Đâu? Ọbọsta gila, nang jebbaय. आङो दायो जोंनाथ' न'आव रावबो गैलाना दुब्लियाव फैजोब्बाय आइबो फैबाय बाजैबो फैबाय दादायाबो माहाय थांदोंथाय मिथिया जिखुनु जाया खरसखौ आङो लायसिगोन आयु आं दायो अमा लाबोखाबाय ओमफ्राय अमा लाबोबाय ओमफ्राय आयै लकेल दाउ ना लाबोदों आं दा खुबैसै होनखादों आंनाव सायो बे हाब्रुआ बेसेबां गिदिर होजागोनसो दा खुबैखासै दायो न'आव थांगासिनो आयंमोननाव आं गारिखौ गारबोदों ओमफ्राय आयंमोननाव आं खेबसे लुस्रुनानै न'आव थांसै लासिं सिं दा लामायाव नङाबा आंखौ मानसिफ्रा माबा माबि होननानै एदावगोन नालाय ओंखायनो आं आयंमोननाव खेबसे लुस्रुबाय आयंमोननाबो रावबो गैया माने बिसोरबो माइसो गायगासिनो दां मेंगुलायबाय आङो गेलेनानै लामाया जोंना नैबेजों बारस'बालाय खाथिमोन ओमफ्राय दायो होथेनानै गिदिंनांगौ जायो आरो ना ज' दङ र' जेखाइ बायनानै होख्रेमफैगोन आं दाहाय जेखाइ मोनो जाम्बा समबार हाथाय नङाबा मोना गायथाराखै ओरैनो गारिखौ बावसो दोनलांदों आयंमोननाव रावबो गैया बिसोरनाबो माइ गायजोबदों देनजारल' होखादों नै ओरैबोखौनो बोखेनो हाया आंनि गारिखौ नै देनजारल' होदार गालाखादों आं ओमफ्राय आयंमोननाव दायो लुस्रुनानै थांनोसै आरो भगबान गरमा दैसो लुस्रुनानै थांसै जोंहा रायजानो गनायनि न'आव दे आयु दा गारि सालायलांनांगौ नालाय ओंखायनो जोंहा आयंमोननाव दुगैनानै थांखासै होनलाय आं एसे लुस्रुनानै मोखांखौ Ay, kibla nih. Kibla. Lihat mingbai bang kau. Kibla. Kibla. Oh, ya.